दासो फिरफिला बिरहोनाय आरो बिबान बावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मोजां मोनदों दिल्लीयाव बर'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों मुलुगनि मानसिफोरनो बर'नि हारिमु राव थुनलाइखौ सिनायथि होनो हानाय बा नागिरनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोनदों। दासिम बिबार बावनाय हाबाफारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोबलांबाय आरो बेलासियावहाय प्राइम मिनिस्टार फैनायनि प्रग्राम दं। बेनि उनाव गुबुन गुबुन हारिमुआरि प्रग्राम जागोन। ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। हारि हिसाबै हारिया मुलाम्फा दङ। जाय बर' हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन रायजो जानाय मोनसे हारि, पृथिबीनि गोजामसिन हारिनि गेजेराव मोनसे हारि, बे हारिखौ दिनै मुलुग दरबाराव सिनायथि होनाया गोनांथि दङ। दाखालिथो जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन टेगनि गेजेरजों जोंनि हारिनि मोन 22टा जोंनि जा सिनायथि बेखौ जों होनो हाबाय, आगजु हारिमुनि बाहागोफोरखौ। दा बेखौ थारैनो जोङो सिनायथि होनोबा प्रेक्टिकेलि जोङो समाजाव मुलुगनि दरबाराव देखायनांगोन आरो बेनो जोंनि लाब। जोंहा थाखा फैसानि जेबो लाब गैया, खिन्थु हारिखौ गोजौआव गुबुन माहारिनि सिनायथि होनायानो बिराद गिदिर मुलाम्फा। भारतनि गाहाय मन्थ्रिखौ फैगोन होनना बे बेसेबां सैथो? भारतनि गाहाय मन्थ्रिया फैगोन, फैनानै बिथाङा माबायदि जोंनो आशीर्बाद होलाङो बर' हारिनि थाखाय बेखौ जोङो नेनानै थागोन। गोबां आसा दङ। बर' हारिया दिनै गोदान स्टेट क्रिएसनजों लोगोसे गोबां खामानि मावनो गोनां दङ। जोङो स्टेट क्रिएसन खालामनोब्ला बा स्टेट मोननोब्ला जोंनि माखासे जा आगजुफोर, बे आगजुफोरखौ जों गोनांथि दङ। बेबो मोनसे आगजु। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड हालामनि थाखाय बर' रायजोनो मोजां मेसेज बिदि थागोन। बड'लेण्ड हालामनि थाखाय मेसेजआ बेनो बे बर' हारिनि सिनायथिखौ दिनै जोङो प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों जों मुलुग दरबाराव हरनो नागिरदों। गतिके जों ओरैनो बर' हिसाबै बिराद गिदिर हारि होननानै जों गुबुननि सिगाङाव बुंबाय थायो, खिन्थु प्रेक्टिकेलि देखायनो हायाखैमोन। बे देखायनायनि मोनसे सिन।